बायखोनै जे बुसकांनि TTADC-नि विलेज कमिटि चंमारिनो रुगै जों कायसा प्रेस मीट अरतिनि मालायखा ब्लेकेनो जों खातंगो चिनि बुबाग्रा सुप्रीम कोर्ट केस फाइल खायमानि उलो सुप्रीम कोर्ट कायसा राय रिखा जे चाइ सप्ताहनि बिसिं बा तालसानि बिसिंगो ADC वो विलेज कमिटि तांगि चंमारि खलाय जायगायाव नाय अबनो रुगै जवाबनान बागै इलेक्शन कमिशन ताय स्टेट गभर्नमेंट कैसा नोटिस जारी खालायका अबुनि बागै जों ब्लेकेनो खातंगो ADC एलाकायाव तंनाय चिनि बररक साल कलमा 2016 नि सिमि आरो चंमारि उंया विलेज कमिटिनि अबुनि बागै चिनि आरो गोबांमा स्कीम इमप्लिमेंट खालायमाया नीति आयोगनि रांरगो आरो थांगै इमप्लिमेंट खालायमाया अबुनि बागै जों साल कलमा विरोधी दल तंफुरफानो ताबुक सरकार बाय एक पार्ट उंगै अंशदारुं तंफानो जों लराय खायतंगो लास्ट जों एक इलेक्शननि बागै जों सुप्रीम कोर्टआव थाना नांखा एबं बुबाग्रानि तैदुलमाबाय एबं बुबाग्रा चाइटकमाबाय न दिनै सुप्रीम कोर्टआव जों थांगै गाहाम राय मानखा आशा खायो जे स्टेट गभर्नमेंट जवाब बिमानि परेवना सुप्रीम कोर्ट कैसा बार्डिक रिनाय राय रिनाय आबन परेनो जों आशा खायो चिनि TTADC एलाकायाव साल कलकमा बिसि इलेक्शन नङा गमनि अब चंमारि उंनाय नि जों खाख्लायो आबुनि बागै जों जतन रेडी तिप्रा मथा चिनि प्रत्येकटा जे 587 जेटा विलेज कमिटि दङ जों आरो लराय खालायनायनि बागै चिन तिप्रा मथा पुरा रेडी उंजा ताबो सर आसा पुलिस जे बिसि इलेक्शन नङा माने जोंनि ADC आफायाव गोबां जों जानांगौ ADC तो नायदि चिनि पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ करैनि बागै गोबां जों जालमुजागै दङ चिनि सेंट्रल गभर्नमेंट होते जे फान्ड फाइमारो आ फान्ड गाहामकै यूटिलाइज खायमाया रांरक किफिलि थांमारो जों खानाव जाते चिनि लुकुरक बेनिफिट मानथं आमनो वानसुगनो चिनि बुबाग्रा सुप्रीम कोर्ट बाध्यंगै मा थांका कारण जों अनेक चेष्टा खायका हाई कोर्ट केस खायमानि परे हाई कोर्ट लागातार साका जे इलेक्शन खायदि किन्तु कन्टेम्प्ट खालायो स्टेट माने जे इलेक्शन कमिशन सं जे कन्टेम्प्ट नि बागैबो जों हाई कोर्टआव इसे फाइल खायफैया किन्तु कुनु फल जों माइन बागै बुबाग्रा सुप्रीम कोर्टआव केस खायका जे बिसि इलेक्शन दाख्लै खालायनायनि बागै आबोनि बागै नोटिसबो रिजाखा तामनि बागै खालाया आबो एक मासनि बिसिं जवाब बिदिनि ताबो जों नुगो त्रिपुरा हावो चिनि ADC आमसाय 6 शेड्यूल एरियाव चिनि लुकुरक जारा बेनिफिट माने बेनिफिशियारि गोबां मा जागावनो जों बेनिफिट मायांगै दंमारो जों नुजागै दंमानि बागैनो दिनै महाराज बो चिनि लुकुरक बिखौनो वानसुगै सुप्रीम कोर्ट केस खायका कै ताबुक आशा खायो बिसि इलेक्शन नुइ थांगानि हिनि ए बिसि इलेक्शन नि बागै जों तिप्रामथा रेडी दङ दाक्ति फाट कै ADC इलेक्शन एका बिसि इलेक्शन खायै चिनि लुकुरकनि जे अधिकार राइट्स माननानि आसामनिबो जों बेलायखेनो आगुजाक दै चिनि महाराजनो जों बेलायखेनो हामबाय मारियो जे जों सुप्रीम कोर्टआव कायसा केस खायना थांगांखाय अनेक टाइम नांगौ रां नांगौ जब माने चिनि एबिलिटी नांगौ अ जागाव जों नायनो थांगांखाय चिनि महाराज बिनि बायथांनि रां फैसा खरस थायो तिप्रा सारकनो बानसिरिनानि बनि अधिकार मानिनायनि बागै जे सुप्रीम कोर्टआवबो केस खायदोंमोन शुधु अ केस सिमिया CAB नि फुरबो केस खालायजाक दङ कै दाबुक नायदि NRC नि बागै केस खालायजाक दङ बिसि इलेक्शन नि बागै तिनि केस खायमा दङ आबो बरनि फान फायनाबासो तिनि बुबाग्रा तंमानि बागैनो चिनि महाराज तंमा बागैनो आबो तिनि सम्भव मुङै दङ गाबोनि बागै अ केस उंगै सुप्रीम कोर्ट जे अर्डार रिमानि अबनि बागै जों बुबाग्रानो हामबाय मारियो आबोनि सिलाय सिगां 2021 बो अ जागा ADC नि साधारण निर्वाचन एखो चिनि ADC जे चंमारि मानि आंबो केस खायमानि बागैनो खालायजागो कै अमा हायके केस खालायमान कयता जों इलेक्शन चिनि अधिकार नानायबा हेनि बागैनो जों तिप्रा सारकनो जों जत्त लुकुरकनो कयनानि बिसु जे जों बुबाग्रानि हक बाय बुबाग्रानि थानसानि मारियो जों खायनानि नांगौ जाते चिनि अधिकार माननानि बागै जों बयनि अधिकार सेगनानि कक जों कुनु दिनो साया जों चिनि अधिकार सुंनो रेडी आसकेनो जों चिनि खागसमा माननाय आ अधिकार मायानि बागैनो जों तिनि खाब्रुमलाय मा दङ
सिरिग्लायमा दंलाय जबा खायलायमा दं बे फायनाय साल' सिनि दफानि बागै जों नांखाखै तेबो प्रग्राम गतर गतर खायै सिनि नांखाय आन्दोलन खायै सिनि दफानि अधिकारनो जों मान हालायनाय कारण अधिकार जों लायथांनाय साल दङ কোনো अधिकार आन्दोलन सारा जबा सारा माया तिरप्रा हावो आबो जों नुबै माखा जों चिनि हावो दङै अ हानि बोसा जों अ हानि नफाङै जों तिनि बुइनो कयलायमा दङ चिनि अधिकार बिदि चिनि अधिकार बिदि बिसोर लाजिमै सिनसा गाबैनो चिनि तिप्रा सारक जों खासिना नांगौ चिनि अधिकार मानानि बागै बुइनि अधिकार सेगनानि बागै जों फायनाय साल' चिनि बिसि इलेक्शन तो ओंसिनायनो बे चिनि एडिसिनि जे जेनेरेल इलेक्शन आबो बावनाय जों तिप्रा मथा हामेशानो रेडि दङ जों इलेक्शननि बागै